गाइस आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लालायबाय आं दिनै नोंथांमोननो ओंखाम ओंख्रि संनायखौनो देखायनोसै गाराङा माबादों फरायदों आंनिया गगा मोनदों सादोंबो नै फरायदों नालाय खोनाया बोरैबा खोनादों एसे ना जाया आरो एकदम सिब सिब बिदि जायो दाउनि फिसाफोर गाबनाय बायदि सिब सिब बिदि जायो आरो बोरैबा खालामबाल' जायो आङो नै दा नैबे मटर गरसि आलुखौनो संनो नागिरदों दिनैहाय आङो Orange. Tasty, जादो? बेदर दं बेगर मटर आलु संनाया मोनबाय नै लोगोफोर ओंखामजों जानो पापर एवनो नागिरदों नै गाराङानो जालाहाय लोगोफोर ओंखाम जानोसै नै लोगोफोर थारुन ओंख्रै ओमफ्राय नै मटर आलु नाजों टमेट' दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन अननानै लाइक साबस्क्राइब खालामदो हेफाजाब होदो प्लिज बाय